खन्थाइनि मुं बावनो हायाखै बेखौ लिरदों सोमदोन बर' आरो आवरायदों आं जुलि मुसाहारि। दानिया बै खन्थाइखौ फरायलांदिनि। बावनो हायाखै। बावनोथ' नाजायो आं, नाथाय गोसोआनो थिनाखैब्ला नोंखौ बावनायनि लामा। आं बोरै बावगारलांनो खोनायो रजे दाबोनो नोंनि आथिंनि आगान। सेराव नों गैया अब्लाबो नोंखौ दं सानना गाबै फोरमायो आंनि गोसोनि खोथा। नाथाय बहा नों खोनाबावगोन आंनि गाबनाय आंनि दुखु। जेराव दंहैयो नों आंनि बेसेबा गोजान नुहुरस'यै जिउ फैसालिनि आन्दोआव। जेराव दंहैयो नों आंनि बेसेबा गोजान नुहुरस'यै जिउ फैसालिनि आन्दोआव। गोसो मेगना आंनि दाबोनो बावगार हायाखै नोंखौ। नोंनि लाजिस्लुनाय महर रायज्लायनाय नोंनि राव रैसुमै दाउ मैनानि गारां आरो बै समाव माब्लाबा दुखुजों आंनि मेगनाव बोहैयोब्ला मोदै। नोंनोथ' नायनानै थानो हायामोन आंजों लोगोसे नोंबोथ' गाबफायोमोन आरो आंनि दुखुखौ खावसे नोंबो रुजुनफायोमोन। होनब्ला दिनै मा गोसोजों आंखौ बावगार हाखो नों? आंनि जिउआव लाखौहायै मानो दुखु होलांखो? दा सान नों बे दुखुनि थफ्लाया माब्लाबा समान हाजों फबजाना गोरोबलांगोन। अब्लानो साननो नाङा जे नों बेयावनो आंनि दुखुआबो गैया जालांगोन। जाय सानाव आं खोनागोन नोंनि जुलिनि रादाया गुबुनजों थुब्रासे बिबारनि माला नोंनि गोदोनायाव गुबुनासो गानहोनो मोनगोन। बेसेबांदि समायगोन नोंहा आरो आं बै सानखालिनिफ्रायनो नोंखौ गारनानै थांनांगोन बे बुहुमनिफ्राय। नोंनि बेसेबा रिउ रिउ नुहुरस'यै गोजानाव जेराव आंनि अनगा बै जायगायाव रावबोआनो थाया। सोमदोन नों मानो दिनै आलाय सिलाय जिउ गोमानांगौ? सोमदोन दिनै नों मानो गावनि गोसोनि साननायखौ मानो खिथानानै लाया? सोमदोन